हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन स' लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 1खौहाय रिंसार ब्रह्म इउट्यूब चेनेला आपल'ड खालामबाय लोगोफोर नोंथांमोना जाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 1खौ नायखांबाय नोंथांमोना नायना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो जाय नुवाखै नोंथांमोना रिंसार ब्रह्म इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर बिथाङा अलरेडि आपल'ड खालामखाबाय पार्ट 1खौहाय आरो आसा खालामो रिंसार ब्रह्म इउट्यूब चेनेला अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 2खौबो थाबैनो आपल'ड खालामगोन स' लोगोफोर नोंथांमोना जाय पार्ट 2खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं एसे नेना थाथ'दो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर सेकेन्ड आपडेटआव दं जोंहा लोगोफोर बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथां आरो मनिषा मोसाहारि आरो बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंगुर रन्टु बर' बिथांमोननि गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जों बबे प्रडाक्शन एबा इउट्यूब चेनेलाव नुनो मोनगोन आरो बेनि मिउजिक भिडिअनि टाइटेला मा बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारि बिथाङानो लोगोफोर डाइरेक्सनखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथां आरो करिय'ग्राफखौ खालामदों मानब लाभलि ब्रह्म ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअ आरो मेथाइया एसे कमेडि टाइपनि जागोन दे लोगोफोर स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि बागै आं उनावहाय मोजाङै आपडेट्स भिडिअ लाफिनगोन दे लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना सोर बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर बिथांमोननि शुटिंआ दायो अलरेडि जानानै जोबनोसैयानो नोंथांमोना साननैसोनि उनावनो बे मिउजिक भिडिअखौहाय नुनो मोनसिगोन लोगोफोर स' लोगोफोर एसे नेना थाथ'दो स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं